खुलुमबाय। फैगौ बिसायख'थियाव नोंथांमोनहा सोर बिसायख'थिखौ सरकार हास्थायो, BPF ना UPPL? जोङो फैगौ बिसायख'थियाव BPF हान्जाखौनो लुगैयो। मानो BPF जेनेबा? BPF होनोबा जों मिथिगौ जे जेनेबा दा जोङो बुजिबाय BPFनि जोंहा हाग्रामा सारा गोबां लामा सामा बानायबाय। ओरै सा ओनसोलथिं दावखोलांनो थाखाय जोंहा गोदो रास्ता लामा गैयामोन एबा दालां गैयामोन, नावजों जों बारनांगौमोन। बेवहाय जोंहा हाग्रामा सारा बै आइ नदियाव बेसेबांबा गिदिर जोंनो दालां बानायनानै होबाय। आरो जोङो ओरै बिजिनियाव थाङोबाबो गोबां हाग्रा बंग्रा सौसिनानै एबा दैमा दंग' दंला बारनानैसो जों थांनांगौमोन। बिराद खस्थ'मोन आरो जोङो स्कुल कलेजाव थांनो थाखाय लामा गैयामोन। दा जोङो हाग्रामा सरखार जानायनिफ्राय एसेबाबो रेहाय मोनदों। मानो होनबा डाक्टार खानायाव जोङो लोमजानाय साजानाय लांनोबाबो जोंहा बेवहाय जेबो राहा गैयामोन। मानो होनबा जोंहा हाग्रामा सारा जोंखौ बिराद उपकार होबाय। सिगां समाव जोंखौ जेबो नायस'नाखैमोन। जों दा एसेबाबो जों रेहाय मोनबाय। बे जोंनि गोदोसोनाय जायगाखौ बिथाङा जोंखौ बिराद उपकार खालामबाय। मानो होनोबा जोंहा बे सारनि सायाव बिराद फोथायनाय दङ। जोङो सारखौनो फैगौआव जोङो हान्जानि, मानो होनबा जोंहा हाग्रामा सारा जोंनि BTC ओनसोलाव गोबाङैनो कलेज बानायबाय, इउनिभारसिटि बानायबाय। आरो जोंनि गथ' गथायफ्रा गोदो गुबुन जायगायाव थांनानै फरायहैनो गोनां जायोमोन। जोंहा दा नाथाय जोंनि जायगायावनो जोंनि फिसाफ्रा रोङोबा जोंनि जायगायावनो फरायनो मोनबाय। जोंहा बेवहाय गोबाङैनो गोग्गानाय थाबाय आरो जोंनि सारनि सायाव। मानो होनबा जोङो गोबां गोरिब गुन्द्रानि न'खराव रायजो जाबोनाय गथ' गथायफोर दङ। बिसोरो जोङो गोजानाव थांनानै फरायहैनो हाया। जोंहा दा सारनि सायाव बिराद फोथायनाय दङ। ओमफ्राय नोंथाङा प्रमद बर' बिथांनि सायाव मा बुंनो सानो, UPPL प्रेसिडेन्टनि सायाव? बिथाङा सानसे समाव दुलाराय बर' फरायसानि जानानै खामानि मावबाय थादोंमोन। नाथाय दिनै बियो गावनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ एंगारलांनानै बिथाङा दिनै राजनितिकआव हाबहैबाय। बेवहाय जोबोद जोङो दुखु नांदों। मानो होनबा बै सिगाङाव बिथाङा जों साफ्रोम बर' फिसाफोरनिफ्राय थै लाङै गोजौआव बिथाङा हैदोंमोन। नाथाय दिनै बे बिथांनि थै लांनानै हैनायनि खार्यकलापखौ एबा खामानि मावनायखौ जोङो मोजां नोजोरै नुहुराखै बर' बिमा जानानै। मानो होनबा बिथाङा सानसे समाव बियो दाख्राय बुंदोंमोन, आं राजनितिकआव बाहागो लाया होननानै। नाथाय बियो दिनै राजनितिकनि हान्जानि सासे सोद्रोमा जानानै बियो राजनितिकआव आवगायबोदों। मानो होनबा बिथाङा जोंनि बर'नि सायाव गोबां आङो फोथायनाय गैयै लाबोनाय बायदि मोनबाय। मानो होनबा बिथाङा साफ्रोमबो बै थै जे लांनानै जोंनि फिसाफोरनिफ्राय थै लांनानै जे बिथाङा गोजौआव हैदोंमोन दिनै नाथाय बिथाङा बे बिटिआर एकर्डनि समाव बै फिसाफोरनि थै हैनायखौ बावगारलांबाय। दिनै बड'लेण्डखौ गारनानै बिथाङा बिटिआरखौ सुक्ति खालामबाय। जोंहा बेवहाय गोबां दुखु दङ बर' बिमा जानानै। मानो होनबा सानसे समाव बै बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दाखुराय जोंखौ बुंदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै। नाथाय बिथांनि बै दाखुराय बुंनायाबो दिनै ओरैनो फैमाल थांबाय। मानो थाखाय बेबायदि खालामखो जों गोबां दुखु मोनो। जोङो फोथायनाय दङ दिनै दा बर'खौ बा एबसुखौ। नाथाय जोङो बै हान्जानि जानानै जे दावगाबोदों बिथाङा, बेखौ जोङो फोथायनाय गैला। मानो होनबा बिथाङा गोबां समाव गोबां बुंबोदोंमोन, आङो राजनितिकआव ओंखारा होननानै। नाथाय बियो दिनै मानो बेबायदि राजनितिकआव ओंखारखो जोंबो बुजिनो सनो हाला।